बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानाय बायदिनो बिटिसिआवबो बिसायख'थिनि गोख्रों बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि गेदेर खहा। गल्डिंपारा प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि बलेन बसुमतारिया इउपिपिएल दोलोआव जगदान। फारसेथिं भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा आरो गुबुन फारसेथिं राजखान्थिनि गोख्रों बार। नंगौ, भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानाय बायदिनो बिटिसिआवबो बिसायख'थिनि गोख्रों बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। गल्डिंपारा प्राइमारिनि बिपिएफनि आफादगिरि बलेन बसुमतारिया बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव बिथांनिनो मावख'आव गल्डिंपारा प्राइमारिनि बिपिएफनि आफादगिरि बलेन बसुमतारिया इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। मख'नो गोनांदि बिथां बलेन बसुमतारिया सिगां समाव गल्डिंपारा प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरिमोन, नाथाय बिथाङा बिपिएफ दोलोजों थुनज्लाय जानानै बिपिएफआव जगदान जादोंमोन। नाथाय बिपिएफनि गाज्रि अयथासार थासारिखौ सहायनो हायैनि थाखाय बिथां बलेन बसुमतारिया बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 नि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।